Hello लोगोफोर बरायबाय फिन खनसेबाव बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा फाइनाली कॉन्स्टेबल काट टप होबाय फिजिकल टेस्टनि दा बेयाव पास जानाय लोगो लोगो सेकेंड स्टेज एग्जाम दंबावो प्लस लास्ट स्टेज जाबाय भाइवा टेस्ट दंबावो गासै खनथाम जागोन नोंथांमोननि इन्टारभिउआ दा बेनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों आरो बे एग्जाम डेटआ कॉन्स्टेबलनिया कम्बाइन जागोन जन वाइसआव जागोन आरो बेनो जाबाय 23 मार्चआव नोंथांमोननि एग्जाम कन्डाक्ट जागोन 50 नाम्बारनि ओके आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया बर' लेंगुवेजजों एग्जाम होनो हागोन इंलिश एसामिसजों आनजाद होनो हागोन नोंथांमोना दानिया बेनि सेलेक्शन प्रसेसआ 1:2 ना 1:5 लांदों जों बेखौ अफिसियेलि नटिसखौ नायफिनगोन जेराव नोंथांमोना मिन्थिगोन प्लास माने एसेबां गोजौ काट अफ थांदों बेनिबो माखासे बाथ्रा दङ जों बेखौ नायगोन आरो दा फार्स्टआव जों पार्सेन्ट सिस्टेमखौ होनायखौ एबी कन्स्टेबलनि काट अफखौ आन्दायदोंमोन बेखौ दोनथ'बाय दा मिन्थिखाजोब्बाय दानिया जोङो काट अफखौ नायोबा स' नोंथांमोननि काट अफ गोजौ थांनायनि जाहोना जाबाय जेराव एसटिपि खथायाव माने खम दंमोन जिल्ला वाइसआव बेयाव गोजौ काट अफ थांदों आरो दा बेखायनो नोंथांमोना सेकेन्ड लिस्ट फैगोन नामा गोबां कमेन्ट्स खालामदों दा बेबायदि सेकेन्ड लिस्ट फैनाय चान्सखौ नुहुराखै आङो दा नोंथांमोना समजों लोगोसे मोनगोन नाथाय सेकेन्ड लिस्ट फैनाया चान्स खमसै मानो होनोबा नोंथांमोननिया 1:5 लांदोंना लाङाखै एबा 1:10 एबा 1:2 लांदों नामा जों बेखौ लाइभ प्रुफ नायगोन आरो दा सेकेन्ड लिस्ट फैनोबा नोंथांमोननि आनजादानो डेट फैथारसिगौ दा फैगोनखौ आसा खालामाखै दा नोंथांमोना बेनि सायाव कमेन्ट्स खालामनो दाबाव दा पोस्टआ नोंथांमोननि यूबी पोस्टआव 1645 दङमोन आरो एबीआव 2300 दङमोन देन बेनिफ्राय गोबां रिजार्भेसन दङ जेरै हमना ला 30%आ आइजोफ्रा बेनिफ्रायनो रिजार्भेसन दङ आरो बे पोस्टआ ओंखारदोंमोन 15 अक्ट'बराव 2023 बेखायनो बै समनि डेटखौसो हमनाय जादों दानिया बे पोस्टनिफ्रायनो 30% आइजोफ्रा रिजार्भेसन खालामदों एबा हिन्जावफोरखौ आरो बिनिफ्राय फिन खनसेबाव 8%आ मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया खालामबावदों प्लास टी ट्राइब्सनि थाखाय 3% बेयाव रिजार्भेसन खालामबावदों लोगोफोर दा बिनि थाखायनो काट अफआ माने बोफ्लेबाय आरो पस्टखौनो बोफ्लेजोबदों प्लास 2% रिजार्भेसन एक्स एनडिबि केडारफोरनि थाखायबो एक्सट्रा होबावदों प्लास 1% हम गार्ड एबा बिडिपि मेम्बार्स प्लास स्पेशल फोर्स अफिसार्स एसडिपिअस गोबां रोखोमनि बिदिनो फिसा फिसा बोफ्लेनायनि थाखाय माने पस्टआ खमायबोदों आरो अके बेखायनो काट अफआ गोजौ थांदों एबीआवबो यूबीआवबो आरो सिगांनिफ्राय स' दायो जोङो फार्स्ट स्टेज पास खालामबायना अब्ला एग्जामाव लांबायना बेनो जाबाय 100 कुइसन फैगोन नोंथांमोननि क्लास 9, 10 लेभेलनि कुइसन दानगोन एग्जामाव आरो बेयाव टटेल मार्क्सआ 50 एबा 50 नाम्बारनि जागोन जेराव नेगेटिभ मार्किंबो गैया साबजेक्टआ मेथ्स दङ इंलिश दङ लजिकेल रिजनिं दङ मेन्टेल एबिलिटि दङ आसाम हिस्टरि दङ जिअग्राफि दङ पलिटि दङ इकनमिक दङ एवारनेस दङ जिके दङ आरो कारेन्ट एफेयार्स दङ आरो बे एग्जामा एसामिस बड' बेंगलि इंलिशजों नोंथांमोना एग्जामखौ होनो मोनगोन माने कुइसना बे टाइपनि थागोन आरो मोनसे बाथ्रा नोंथांमोननि एकाडेमिक नाम्बार दङ माने पार्सेन्ट सिस्टेमाव दङ नै जुदि नोंना फरायनाया हायार सेकेन्डारियाव बिदि पार्सेन्ट दङबा नोंथांमोना यूबी लेभेलाव मोनगोन बेबायदि नाम्बार नाथाय एबीआव गैया देन भाइवा टेस्ट दंबावो लास्टआव भाइवा टेस्ट नाम्बार 5नि बेनो मेन लास्ट टेस्ट बेयाव नाम्बार दाजाबबावनानै नोंथांमोननो फाइनाल लिस्ट 1:2 लांगोन नोंथांमोनखौ भाइवा टेस्टआव बेयाव लिरनाय मथेब्ला लास्ट भाइभायावबो 1:2 लांगोन नाथाय एग्जामाव खायसे गालांबावगोन बेखायनो काट अफ फैनानै 1:2 खौल' लांगोन आरो गासै नोंथांमोना बेबायदि सिस्टेमाव मोनदों दाना फैबाय 1:5 लांदोंना 1:2 लांदों नोंथांमोनखौ एग्जाम थाखाय दा बेयाव होदों 1:5 होदों अके मानोना सेलेक्शन प्रसेसआ बेनोमोन जे मोनसे पोस्टआव 7 स्टुडेन्ट्सखौ लिंहरदों एग्जाम होनो आरो बेनिफ्राय लास्टआव गाबावनानै 1:2 भाइवा टेस्टनि थाखाय मोनसे पोस्टआव 2 लिंहरबावगोन आरो बेखौ बिथांमोना अफिसियेल गाइडलाइन्सआव होदों दा बेनोमोन नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय आरो बेयाव नोंथांमोना भाइवा टेस्टखौ मोजां होदो बेजों दाजाबनानैबो मोनसे स्पेशल काट अफ ओंखारबावगोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय बेनिफ्राय नोंथांमोननि जयनिं अक्ट'बराव आरो दा बेनो नोंथांमोननि थाखाय डिटेल्स भिडिअ